सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे बाहागो 13 बोसोर बैसोनि सिंनि जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो क'क्राझारनि साइ स्टेडियामनि साखाथियाव थानाय बासबारि हालादलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जों सानब्रैनि हाबाफारिजों जोङो खुंफुंदों आरो बेवहाय जोङो हाबाफारि बायदियै जोंनि आफादारि गोथार फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ खुंखांनायनि उनाव जोङो मोनसे सावरायनाय जे गेवलां सावरायमेल लादों आरो बेनि उनाव जोंनि हाबाफारिखौ जागायदों आरो बेवहाय मोनस्नि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोनहा बाहागो लादों आरो बियो देग्लाय 5थि खेब दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि बड'फानि गेरेमसा बर' माहारि दानायनि मोनफ्रोमबो सिमांखौ मोनफा मोनफा जाफुंहोनांगौनि थाखाय 13 बोसोर जोंनि जे बर' माहारिखौ गेलेनाय बिथिङावबो जोङो गोख्रों खालामनांगौनि थाखाय गेलेनाय बिथिङावबो जौगासार खालामनांगौनि थाखाय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो हिन्जावसा जोंनि लाइमोनफोरनि जे मोनसे खेला बेखौ दिनै जोङो खुंफुंबाय आरो बियो जोंनि फंबाय बिनानावमोननि मोनसे मोजांथार अपरचुनिटि जों बुंनांगोन मोजांथार खाबु जोङो बुंनांगोन आरो बे गावबा गावनि टेलेन्टखौ गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनायनि मोनसे बियो प्लेटफर्म आरो जायफ्रा दिनैनि खेलायाव मोजांथार गेलेगिरि हिसाबै जायफ्रा सेलेक्सन जाबाय बिथांमोनहा जिल्लायाव गेलेनो मोनगोन आरो जिल्ला आफादनिफ्राय जायफ्रा माने सेलेक्सन जागोन बिथांमोनहा मिरुआव गेलेनो मोनगोन आरो मिरुआव जायफ्रा मोजांथार गेलेगिरि हिसाबै सायख'जागोन बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादजों दाजानाय बड'फा एफसिआव गेलेनो मोनगोन आरो बेयो मोनसे मोजांथार बेयो खाबु बेनिखायनो जोङो खावलायदों साफ्रोमबो जोंनि लाइमोन गेलेगिरि बिथांमोनहा बे खाबुखौ लानांगौ आरो साफ्रोमबो माने सुबुंनि माने जाफुंसारनायाव सासे सुबुंनि गेजेरावल' बा मोनसे न'खरावल' थाबथानानै थाया सासे सुबुंनि माने जाफुंसारनाया माने गासै माने बुहुमावनो गोसारो आरो बेजों हारिया सिनायथि मोनो बिदिन्थि हिसाबै जोङो दुर्गा बर' हलिचरन नार्जारी आरो अपर्न नार्जारी मोननि बाथ्राखौ जोङो बुंनो हायो बिथांमोनजों जोंनि हारिया सिनायथि जादों आरो बेखौ लानानै जों हारि हिसाबै गोग्गानायखौ मोनो आरो जोङो मोनसे बाथ्राखौ जोङो आथिखालाव बिटिआर सरकारनि जे गोब्राब नाजानायजों आथिखालावहाय बड'लेण्ड सिएम काप जागासिनो दङ आरो बे बड'लेण्ड सिएम कापआ दिनै देशनि भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मन की बातआवहाय जे सिएम कापखौ मोनसे बाख्नायनाय बेयो जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो बे जोंनि ओनसोलनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय बे बाख्नायथाव बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि मानाव गिदिर प्रमद सार बिथांनिसिम जोङो गोजोननाय बावहरो आरो जों दिनै बे खेला खुंनायनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायहरदों जोङो नुनो मोनो गोबांथार क्लाबफोरा दिनैसिमबो माने गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेबायदिनो मोजां टुर्नामेन्ट होनानै जोंनि खेला गेलेगिरि बिथांमोनखौ गोबां थुलुंगा होनाय खस्थ'नि गेजेरजोंबाबो थुलुंगा होनाय जों बेखौ नुबोबाय थादों आरो बेनि गेजेरावनो माखासे ओरैबायदि क्लाबफोरखौबो जोङो नुबोदों माने बेबायदि टुर्नामेन्ट होनायजों लोगोसे मोनसे कमार्शियेल लेभेलावहाय जे खेलाजों लोगोसे माने दाउ हांसो फैसानि थास खेला होनाय अपेन फिल्डनि गेजेराव थास खेला होनाय जों बेखौबो जोङो नुबोदों आरो बेजोंबो जों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों दा बेखायनो जों दख'रा आफादा बेखौबो खावलायदों बेबायदि एन्टि ससियेल जे जोंनि जे टुर्नामेन्टजों लोगोसे फुटबल टुर्नामेन्टजों लोगोसे बेबायदि एन्टि ससियेल जुदि एक्टिभिटिसफ्रा जायोब्ला जों दख'रा आफादा मालाबाबो बेखौ लाय होनाय नङा जों बेखिनि मेसेजखौ जोङो साफ्रोमबो जोंनि क्लाबनि दैदेनगिरि खेला होगिरि बिथांमोननिसिम जोङो दिनैनि गेजेरजों मेसेज हरनाय थाबाय दिनै जोङो गिबि खेब आरो अपेनिं सेरेमनि आरो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि बिथां सानसुमा बसुमतारी बिथाङाहाय दिनै जोंनि बे खेलाखौ बेखेवनानै होफैदों आरो बेवहाय सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिथां
मलेन्द्र नार्जारि बिथाङाबो बाहागो लानानै दिनैनि बे खेलाखौ किक अफ खालामनानै होयो आरो बेवहाय थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै क'क्राझारनिनो साइ स्टेडियामनि इनचार्ज बाबुलाल बसुमतारी साराबो बेवहाय बाहागो लादों बेखिनियानो।